नों जायखौ बांसिन फोथायना मोजां मोनोना बिजोंनो नों सानसे थगायजालांखायो। ओइ सना, दिनै नोंबो आंखौ एसे गोरोन्थि जानायावनो आंनि गुदि बिजौ मोनथिनो लुबैयालासे आंखौ नेवसिलांबाय सना। नों आंखौ सानसेनो मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामलांबाय। दान्दिसेनि अननाय होफ्लाना गोजोन संसार जानायनि सिमां सुजुहोना दिनै लामा ससेयाव नों गुबुन हिन्जाव सोलाबोबाय सना। आं हास्थायगोन जेब्लायबो नोंनि गोजोनखौ। आं नोंनि गोरबोनिफ्राय जेब्लायबो जानगारलांगोन। नोंल' खुसियाव था सना। आं जेब्लायबो नोंनि खुसिनि थाखाय इसोरनाव जेब्लायबो आरज गाबगोन।